नाही दाखली मुरी लावण्या मुरी नंबरदी जमा गिदिर पेकेट दिनै फर्स्ट मुरिनि माबा मोनजादों नै मुंगफली ओमफ्राय ओके सरी साहाजों जाहा नै साहाया रेडि जाबाय दे जानो नायदोनि बिदिबाथ' जानो हायो मुरिखौ मोजां नै रबिबारनि ब्लगखौबो एडिटिं खालामगासिनो थाबनो हगारनोसै दे दिनै जाहा रेस्ट लानोसै बेलासियाव मालूम नहीं ए मेहर चेंज करते इसको हम भी देखेंगे पापा लेट्स चेंज मम्मी पापा भी देखना चिबी मोननाय नंलालै चिबी गोदान लानांसिगोन ओइ जाहा दिनै ओंखाम ओंख्रि संनो बानानै पिज्जा जाबायलै मोनायाव नानियाबो पिज्जा जागासिनो बिमायाबो पिज्जा जागासिनो दे गाबोन लोगो मोनसिगोन दे गुड नाइट एभ्रिवान नेगेटिभ पिपलफोरनिफ्राय गोजानाव थानो नाजा बिसनाव गासिबो सल्युशननि थाखाय प्रब्लेम थायो विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै जोंना दिनै बेसमेन्टआव खामानि सोलिगासिनो ओंखायनो बिराद ड्रिलिंनि आवाज जागासिनो दिनै बोरै ब्लग खालामगोन आं मिथिला साहा लोंखांबाय ओमफ्राय नानियाबो नै ब्रेकफास्ट जागासिनो से गुड मर्निं मेहर नायनोसै दिनै दिना बोरै थाङो मानडे जाहैबाय खामानिबो दङ ओमफ्राय दसेनि उनाव नोंथांमोनानो देखायहैगोन आं गाहायाव मा खामानि सोलिगासिनो खोनाबाय सानसे बिदिनो जासिगोन बे सानथाम सानब्रैनि थाखाय एसे अफिसनि खामानि मावगोरदिनिलै दिनै मानडे जाहैबाय खामानियाबो बिराद बुरजा दंखायो ओमफ्राय दसेनि उनाव ज'नो गाहायाव थांनानै नायनोसै मा जागासिनो सुपार तारा के लिए इन्होंने looking beautiful papa wow. High five Hello good morning say good morning good morning hello everyone welcome back to channel super asıl tarmay What is this you know It does, Papa. It's not locking this one. Open this. Open. You should open like no, this. No, I sure have. See, it's working now. You can close it now. Sure? Okay. Wow. Come on and see. Ooh, wow, you have so many things inside. Very nice. Asing gile to tek sek. नै फुरा न'नि खोरखि दरजा बन्द खालामजोब्बाय होमबाबो आवाजा फैगासिनो ड्रिलिं दिनै मिन्थिला मा खालामबावनो नयस पल्युसन बायदियाबो बिजि नानियानो नै हारसिं गेलेगासिनो दसे गेलेफानांसिगोन मेहर do you want to go down Papa wait I will come I want to run upstairs then I come okay papa आवाजा खोनाबाय माबायदि आवाज ट्याङ्किया एसे लिकेज जादों बेखौ What's up man बे ड्रिलिंआ खमसे खम साननै सोलिगोन साननै जोंनि कावेरी ट्याङ्किया एसे लिक जादों नालाय ओंखायनो बेखौ सारिउफाले माबा सिल खालामनो नागिरदों कंक्रिट वाल लेट्स गो दरजा खिरखि बन्दबाबो दिनै गैला बे साउन्डखौ जों जेबो खालाम हाला नुबायना माबायदि ड्रिलिं जागासिनो नोंथांमोना बेलाय खामानियाथ' जाबाय थागोन नायनोसै नोमबाजैया मा ओंख्रि संदों नानियाबो बैहाय गेलेगासिनो हारसिंनो बोखारजोबखायो आसोला भाई क्या है दाल चावल
और ये पत्ता गोभी फ्राई कर रही हूँ मेरे लिए। अच्छा ओरैनो देखायबाय आं नोंथांमोनानो मा खालामगासिनो ओरैनोथ' मिथिला खांख्रिंखलाबो मोनो जोंना नै खांख्रिंखलाजों आलु भाजा बरियाथार जेला खामानि जायो होमबासो गासिबो जानानै फैनांगौ बेबायदिनो जायो जोंना सिलिन्डार सोलायखांबाय ओमफ्राय नै दा गेसखौ अर्डार खालामनानै दोनखानोसै नङाबा बावोलै लोगो खालामनांगौ बेखौ जेखुनु हक बेफोरबायदि फिसा फिसौ जिनिसखौ नोंथाङा थाब खालामनो नाजानांगौ जेरै नै गेस सोलायबाय ओमफ्राय गेसनि बुकिं खालामनांगौ नङाबा मानसिफोरनाव ओरैबायदि खामानि थायो नों माला बावफ्लांगोन ओमफ्राय अर्डार खालामनो बावगोन एखनबा गेस थानाय नङा नोंनाव ओंखायनो लोगो अर्डार खालामनांगौ हाजारथा खामानि थायो मानसिफोरनाव फिसा जिनिसखौ फास्ट खालामलांनांगौ दालि ओमफ्राय मा दंथाय मिथिला नोंबाजैसो मिथिसिगौ ओमफ्राय नानिनाबो आलदा संनांगौ दिनै जोंहा एसे स्पाइसि जानो लुगैदों नालाय मस्ला मस्लि ओंखायनो नानिनिखौ आलदा संबाय दालिखौ जे दिन बिजि जायो जों सानैबो ओंखाम संनाय मानाय बिराद दिगदार जायो ओंखाम संग्रा नागिरफिननांसिगोन ओरैनोथ' न' सुग्रा ओमफ्राय थोरसि सुग्रा दंखायो दा ओंखाम संग्राबो नागिरनांसिगोन उफाय गैला नोंबाजैया खामानि गैथ'वामोन आगोलाव बांद्राय दा अफिस गोदाननि थाखाय बिराद खामानि जानानै फैबाय सप्ता खनसेसो नायगोनसै ओमफ्राय जुदि हाथाराबा सोरखौबा नागिरथारनांसिगोन उफाय गैया आरो नानिखौबो टाइम होनो हायाना बेबायदि सम जायोबा ओंखायनो नै हारसिं गेलेगासिनो हेल' मेहेर What's up, Papa? What are you doing? This is your omelette. Pizza. बाबाय दिनै रायलायना बिजिथार मालाय हारसिंनो गेलेगासिनो गेलेथोंलै गेलेनांगौ उन्दैफ्रा नानि थाखायबो एसे स्केड्युल बानायनांसिगोन फरायनायखौ फुं बेलासि आधा घन्टा बिदिनो उन्दैफ्राथ' बांद्राय कनसेन्ट्रेट खालामनो हाया ओंखायनो आधा घन्टा बिदिनो लिरनाय फोरोंनाय खालामनांसिगोन दाथ' उपाय गैया स्कुलबो गैया नालाय जेलासिम स्कुल खुलियो जोंनो एसे फोरोंनो नाजानांसिगोन नै मोनसे खोथा नोंथांमोनहा सानो होनदां आं डेलि ब्लग होयो प्लास खामानिबो थायो जोंना मानडे टु फ्राइडे बोरै बिदिखौ टाइमखौ आं मेनेज खालामो भेरि सिम्पल जुदि नोंथांमोनहा प्लान खालामोबा जेबो जिनिसानो डिफिकाल्ट नङा आंबो दिनखौ प्लान खालामखायो एखनबा हेवायर जानो नागिरो खिन्थु मेक्सिमाम दिनावनो आङो टाइमफोरखौ प्लान खालामो आरो बे खामानिनि थाखाय बेसेबां आं टाइम बाहायगोन बेखौ एल'केट खालामनानै माइन्डआव साननानै दोनखायो आरोखि ओंखायनो दा आं ब्लगबो खालामनो हायो ओमफ्राय आङो आंनि खामानिखौबो मावनो हायो इट्स नट इजि नङा बियो खाथिनांगौ जायो वर्क एन्ड ब्लग टुगेदर प्लास एडिटिं खालामनांगौ नों केमेरानि सिगाङाव रायलायनायल' खोथा नङा खिन्थु टाइमखौ बेस्ट जुदि जों मेनेज खालामनो सोलोङोबा होमबा जेखुनु खामानि जा नों हाजारखि बिजि थाथों नोंथाङा बे खामानिखौ मावनो हाथारगोन नै रायजोफोर खुनुरुखुम मोनजाबायलै जेबो गैया दिनै दालि ओमफ्राय बान्दा कफि एवनाय ओमफ्राय मैयानि एसे आग्लायनाय दङ मोनायाव जायासै नै दा जानोसै समबारावथ' खामानि दंखायो जोंना प्लास नैबे दा नयस पलिउसन जागासिनो दिमागखौ ओरैबायदि गाज्रि खालामखायोना बेबायदिया जोंनि एरियायाबो एकदम शान्ति एरिया बेबायदि चुज खालामनानैसो बाव थाफैखादों जोङो खिन्थु बेबायदि सम खामानि फैनानै होयोबाथाय बिराद दिमागखौ गाज्रि खालामथारो देलै रायजोफोर जागोन दिनै गाज्रि जामारसै ओंखाम होनानै दिनै बायनानै दिनै फैना फैयाथाय बेबायदि साउन्डआव माबा होनानै दोनसै फैगोन बे दा जाफैखायो सानफ्रामबो खिन्थु दिनै एसे डाउटफुल बिदि साउन्डफ्राव फैना फैया नानीको दसे फुथुनानै फैनि उन्दुबाथाय जाल्लाथारलै चलो लेट्स गो स्लिप नानीया उन्दुबाय एसे खामानि मावग्रोबावदिनि नै दासो मोनसे खबर मोनदों 19 जुननिफ्राय चेन्नाइआ टटेल लकडाउन जाफिननो हासिगौ केसेसफ्रा बिराद बांबायना बाव सानसेयावनो 1500 गाहाम केसेस जागासिनो दा ओंखायनो बे
लकडाउना जाफिननो हागौ ओंखायनो नोंथांमोना एसे खबर लानानै प्रिपेयार जानानै था आरो मोनसे गाज्रि खबर नोमबाजैनि न'आव सानैखौ टेस्ट खालामहोदों दा टेस्ट रिजाल्टआ फैथ'वाखै नायनोसै मा जायो ओंखायनो एसे नोमबाजैया सिरि सिरि दामानि दे खबर होबाय थागोन आं जोंहा बेलासिनि साहा लोंखांबाय ओमफ्राय दिनै बावनो एन्ड खालामनांसिगोन ओरैबायदि साउन्डखा दासिमबो नोंथांमोना खोनानो हायो होनदां बेकग्राउन्डआव बे ड्रिलिं साउन्डआ दिनै एकदम बेकार खालामबाय दिनखौ गाबोन नायनोसै बोरै जायो बे ड्रिलिंआथ' सानसे साननैनि थाखायल'थ' गाबोनबो जुदि ड्रिलिं जायोबा आं भिडिअखौ सर्ट खालामगोन ओमफ्राय दिनैनिखौथ' एनिवेज वेज आं बांद्राय गोलाव खालामनो हानाय नंला बे ड्रिलिं साउन्डआ बिराद अनयिं खालामबाय दिनै एनिवेज नोंथांमोना मोजाङैनो था टेक केयार बी सेफ जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye